दैया नाय नारजांगुरिनि दै नैबे आबौ मन्दिर दै बोहैबोयो बे दैखौ लोङोबो आरोना दैया नाय बिराद गोथौ आथिं सुबावबायसो आं नै नैबेखौ लोङो दैखौ ओमफ्राय नैबेहाय बेखौबो लोङो आरोना बेयाव फुजा होयो नै फुजा होग्रा नैबे मन्दिर बिसोरो फैनो हागोन सोरनाबा गोसोथोनाय दंबा बेहाय बिफैनो हागोन आरोना बिबानो मोनो जायखौ गोसोथोयो बेखौनो मोनगोन आरोना बिबानो मोनो नै दैया बरियाखा स्पेसियेलखा नै बेरायगासिनो दं आसोलफोर सुनाया होथारदों नायलाय सुनाया होथारदों आसोलफ्रा सासे भिडिअ खालायना होथारदों देन्जार नायलाय दा दैया बरियाखानो बरिया हाजोनि मेवाइफोर औवा बारि हाजोनि औवाया नाय मारै फेफा जायो नै गासिनो फिसा एखेबारे फिसाथार आरोना नै सोरबा दं बेहाय सोरबा मांखि थायो हा नै सासेया बाब मा दङ औवा मेवाइखौ नै दैया बरिया स्पेसियेलखा सियो बावबाय आङो बरिया सासेया हनै सासेया नारजांगुरि है माथो मेवाया गैयालाय आसोलफोर हाजोनि औवा बिनि मेवायानो बिराद गोथाव जायो बिनि मेवाइखौनो जायो जोङो बैबायदि गाहायाव थायो मेवाया बैबायदि खना जादों बेखौ नागिरगोन आरोना बेहायबा दंना गैया नागिरनांगोन दै जिं बोहैयो मेरला मोनो हाजोनि हालदै गाखोलांनांगौसो जाबाय बेया नायलांदो दैया बाब जाबाय नैबे लांगासिनो दं नालाय एब्रे लांगासिनो दङ फुरा फ्रि बिथाङा नै गाखोदो गाखोनांगौसो जाहैबाय थौदो गाखोदो गाखोयोबा आय' दाउखाजों नारजांगुरि हाजोआव नायदो गाइसमोन आं गाखोलांसैमोन गाइस बोरै गाखोबोदो चलो बाब दैया बिराद समायनालै खिन्थु नागालांदों मानसिफ्रा माने मेवाइ लांफैदों हा दैया जा बुरियालै है मानि बे खिन्थु दैया जायो है मानसिफोर मेवाइ लांफैयो माथो दैया हेभिलै खिन्थु गाइस औ नै मेवाइखौ मानसिफ्रा नायदो लांफैखायो आसुरित दैया खिन्थु जा बुरियालै आयौ नै हे प्रभु हरिराम कृष्ण जगन्नाथ खिन्थु बिराद रिक्सलै जों थाबायनाया बेजा नै नङाब्रा चलो जोंना बेरायनायसो जागासिनो दं नामा लागा बुरियाखा नै मारै जाखो मेंबाय नामा चलो हैस जे थाम्फै दं माथो थाम्फै दंलै बिरादनो आयौ मारै जाबावनांगौ जाखो नै दैया हा चलो
guys दैया हाजोआव जा बुरजा जाबाय आरो दा दुगैनो मोजां जाबाय जों दिनैसो फैबाय आरो ना जा जाम्बा जाबाय जों मेवाइ नागिरदों हाजोनि गाइस मोनगोन ना मोना नायसै मेवायाथ' बेनोथ'लै मारै जाबावनांगौ नै दैया बि बोहैखायो थांगासिनो थाबायलांगासिनो दं आरो ना वाह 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 फिबी चलो मा थु जिबौ सानलाय आं खालिबो नैखौ दैखौनो वाव चलो चलो होच मार जाखो बुन्दु मा खस्थ' रे बुरायगोन नामा बिसोरलाय आंखौलाय